थारैनो 2023 मायथाइनि बोसोर जोबनायथिं नैबे डिसेम्बर दानाव माखासे जोंनो मोजां खौरां बर' हारियाव लाबोनानै होफैदों आरो दिनै बिनिनो जि प्रतिमा बरुवा पान्डे गवालपारा लकगितनि जाय माने गुबै साधक बा फुजारि जाय बिथाङा जिउयै माहामै गवालपारा लकगितखौ प्रसार खालामनायजों लोगोसे फोथांनानै लाखिदोंमोन आरो आसामनि खना खनला बिथाङा बेखौ गोसार होनायाव मैखोम बिफाव लादोंमोन आरो बिनि मुङाव अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आसुनि जि मोनसे हाइस्ट बिथांमोननि जि मोनसे सिभिलियान जि एवार्ड आरो बेखौ बोसोरफ्रोमबो बिथांमोना गथायो आरो देग्लाय बोसोराव बे बान्थाखौ बर' हारिनि सासे मेंनो रोङै आरो जेब्लायबो हारिमु लोगोसे मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय फक कालचारनिफ्राय लानानै फक सं फक डान्स आरो मडार्न आथिखालनि जि मोनसे मोसानाय मुसुरनाय जि मोनसे गासै बिथिंखौ बिथाङा गोथौयै आरो गुवारै जिउयै माहामै गावनि गासै जिउआव बावसोमनानै हाबा मावबोदों मानगोनां रहेन्द्रनाथ ब्रह्म आरो आथिखालावबो बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगो लाफानानै हारिमु आफादनि बिथिङाव हाबा मावनायानो जा बा जोंनि गामि ओनसोलाव बा गुबुन गुबुन आसामनि खना खनलायाव बागुरुम्बानिफ्राय लानानै गुबुन गुबुन जिखिनि मोसानाय बेखौ मोनसे सिस्टेमेटिक फर्माव लाबोनाय फक डान्स सं आरो कालचारनिफ्राय दिनैनि मडार्न फर्मसिम बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया बे गेदेमा बिथांनो दिनै अल आसाम स्टुडेन्ट इउनियना जि मोनसे सन्मान होबाय बियो जोंनि थाखाय गोग्गाथाव जोंनि थाखाय रंजाथाव आरो बियो जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव कालचारखौ लानानै हारिमुखौ लानानै जि मोनसे जोंनि सोमोन्दो जे जोंनि मोनसे माने जि ब्रिज बिल्डिं बेखौ माहारियारि बिथिङाव मोनसे सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन आरो बेखायनो जों दिनै खौरां लानो फैदों बे समा जोंनि थाखाय जोबोद माने ओंथि गोनां होननानै जोङो बुङो आरो 27 डिसेम्बराव 2023 बिथाङा बे बान्थाखौ आजावगोन सानमारिनि बिथांमोननि जि प्रतिमा बरुवा पान्डेनि बेयाव मुसुखा दङ बे जायगायाव बिथांखौ बरायनायनि हाबाफारि लादों बेखौ जोङो खौरां मोनदों आरो फैबाय थानाय समाव प्रतिमा बरुवा पान्डेनि जि मोनसे मुङै बान्था बावनाय आरो बे सन्माननि गेजेरजों आरोबाव बर' हारिया आगानसेबाव जोङो गोजौ आथालाव थांनो हागोन लोगोसे बिथाङा गावनि जिउआव आरोबाव मावनो गोनां हारिमुनि फारसे हारिनि फारसे जिखिनि मोनसे बावसोमनाय आरो बिथांनि जि मोनसे हारि अननाय आरो कालचारनि बिथिङाव जि अननाय बे बिथिङाव हाबा मावनो थाखाय साहस मोनबावगोन आरो बिथांनि जि गोजाम माखासे बाथ्राफोर मेम'रिसफोर जोङो गोलावै आरो गोथौयै जों सावरायबाय आरो जथेस्थ' बाथ्रा बिथांनिफ्राय जोङो मिथिबावनांगौ दङ गोदान जोलैया मिथिनांगौ दङ बेफोर बाथ्राखौ जोङो गुवारै आरो गोथौयै मिथिनानै इयुन जोलैया संदाननांगोन लामा हान्थिनांगोन आरो बियो जोंनि बयनिबो बिबान नङाब्ला जोंनि जेनेरेसना थांनाय आरो आथिखालनि जेनेरेसन आरो फैनो गोनां जेनेरेसन बियो बबेबा नङा बबेबा गेप जागोन आरो बेखायनो हारिमु बिथिङाव जायफोर गोदान जोलैया दिनै हाबा मावनो ओंखारबोदों मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायाव दिनै जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना जोंनि गेदेमा रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय सोलोंनो गोनां मिथिनो गोनां जथेस्थ' दङ अकल इन्सटिटिउसनेल थावनियावल' जोङो गासिबो बाथ्राखौ रोंजोबा बिथांजों गुबुन गुबुन लेयाराव गुबुन गुबुन थासारियाव खोथा बाथ्रा रायलायनानै सोलोंनानै लायोब्ला हारिनि सम्पदा अराय गोथाङै थागोन जों बेखौ मिजिंथियो आरो बेखायनो प्रतिमा बरुवा पान्डेनि जि बान्था जि मान बेखौ बर' हारिया बरायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां रहेन्द्रनाथ ब्रह्म आदा बिथांखौ जोङो गोसो गोथारै जों बरायदों लोगोसे अल आसाम स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावदों आसामनि जि मोनसे मर्यादा गोनां जि बान्थाखौ होनायनि थाखाय आरो फैबाय थानाय समाव जोङो आरोबाव जोङो गोब्राबै हाबा मावबावनांगौ होननानै
जों सानो दा बेखायनो दिनै बिथांनि न'आव जों खबर लानो फैबाय आरो साहित्य एकाडेमि बान्थायाबो जोंनि बर' हारिनि गेजेराव नन्देस्वर दैमारि बिथाङा देग्लाय मोननो हादों आरो बे डिसेम्बर दानाव सानै गेदेमा सुबुंनो मोनसे गिदिर मोनसे मान आरो मर्यादा होनायनि थाखाय जोङो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि नन्देस्वर दैमारिखौबो जोङो वेलकाम खालामबाय बिथांखौ बरायबाय आरो दिनै जोङो रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि न'आव फैदों दा बेखायनो बे हाबाफारिफोरखौ उननि समाव जोङो आरोबाव मोजाङै मावलांनांगोन गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।